हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय लोगोफोर आङो संनायनि भिडिअ लाबोदों आरो ओमफ्राय बेनो जागोन एम्बु बेदरखौ आं माबोरै सङो नायलांबाय थादो लोगोफोर नै आं इयाव सामब्राम सेरनानै लाबाय बानलु आरि हरखाबाय आरो थावआव आं सबखिनि थावआवनो होजोबखागोन एसे आरो मस्ला हालदै संख्रै मोनबेसे रोखोम मस्ला होयो बेखौ होजोबखागोन आरो आं लोगोफोर आरो मोननोसैयावबो हरगोन आरो आं लोगोफोर ओमफ्राय आं एम्बु बेदरजों लोगोसे मा संलांबावो नायलांबाय थादो आरो लोगोफोर नै लोगोफोर आंना सामब्राम आरि एवनाया जाबाय आरो एबार आङो बेदरखौ हरनोसै नै लोगोफोर बेदरखौ हरनानै मोजां एरनानै लाबाय आरो आं लोगोफोर बेदराव थारमाने सामब्रामफ्रा बिदिनो हालदै मस्ला संख्रि होनायफ्रा मोजाङै मिक्स जानाय बायदि एरनानै लाबाय आरो आङो बेखौ नै एबारहाय आं लोगोफोर बेदरखौ मोजां एवथ्रमनानै लानानै नोरसिं बिलाइ हरबाय आरो आङो बेदराव नोरसिं बिलाइ होनानै एवगोन आरो आं बेदरखौ लोगोफोर बिथिंजाय बयलार बेदर संनो नागिरदों आरो लोगोफोर थावा दुंखाबाय नालाय आङो सामब्रामखौ हरबाय आरो थावाव सामब्रामखौ मोजां एवनानै लाग्रोनोसै नै एबार लोगोफोर बयलार बेदरखौ हरनोसै आङो बेदरखौ हरनानै बेखौबो मोजाङै एरनानै लाबाय आरो आं लोगोफोर नै लोगोफोर आङो बेदराव एम्बु बेदराव दै होबाय आरो आङो दै होनानै लाबाय एबार दैखौ बारा बुरजा होला आरो आं लोगोफोर एसेल' होनोसै थारमाने बेखौ गोबाव एवथ्रमखाबाय नालाय ओमफ्राय नैथिंबो बयलार बेदरावबो दै हरबाय आरो आं लोगोफोर दै होखांनानै एरनानै होनानै मोननैखौबो खोबनानै होबाय आरो आं लोगोफोर खोबनानै गोदौ होबाय दसे मोजांनो बयलार बेदरा मोनबाय आंना लोगोफोर बेदरा मोनजोब्बाय आंना लोगोफोर गासिबो एबार माबायदि नुखो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो लोगोफोर आंनि
एम्बु बेदर संनायखौ।